उद्यमिता अभियान स्किमनि रां सोनायनि मोनसे मोजां आपडेट ओंखारनानै फैदों। बे आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव शेयार बानायगोन। गोबां मानसिफोरानो साननानै दं, गोबाव सम जालांबाय, गोबां आइजोफोरा एप्लाइ खालामदों महिला उद्यमिता अभियान स्किम 10,000 रां, बे 10,000 रांखौ मोनगोन होननानै गोबां आइजोफोरा एप्लाइ खालामनानै दोनदों, नाथाय दाबो रांखौ मोनथ'वाखै। फाइनाल नोंथाङा रांखौ माब्ला मोनगोन, रांखौ नोंथाङा माबे डेटआव मोनगोन, माबे मान्थआव मोनगोन, लोगोसे बबेयाव बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोनग्रोगोन, बेनि बागै आसामनि CMआ गावनो एसेम्ब्लियाव रोखायै फोरमायनानै होदों। बे आपडेटखौ जोङो दिनैनि भिडिअनि जोहै नायगोन आरो मोनसे गोनांथार आपडेट, बे आपडेटआनो जाहैबाय गोबां आइजोफोरा रांखौ मोननाय नंला बेफोरबायदि साननानै दं। बेफोरबायदि नोंथाङा रांखौ मोनला साननानै मावनांगौ। जुदि नोंथाङा खामानिखौ मावाब्ला नोंथाङा रांखौ मोननाय नङा। महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोननो थाखाय नोंथाङा मोननैसो खामानिखौ रां हाबिनि सिगांनो मावनानै लाग्रोनांगोन। बे खामानिफोरा जाबाय, नोंथाङा चेक खालामनांगोन नोंथांनि बेंकजों आधारजों लिंक दंना गैया। बेखौ DBT सिस्टेम बुङो। जुदि नोंथाङा बेंकजों आधारजों लिंक बानायाखै, थाबैनो नोंथाङा बेंकजों आधारजों लिंक खालामनानै लाबानो जाबाय। महिला उद्यमिता अभियान स्किम बा बायदि गभर्नमेन्टनि स्किमा दानिया डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव हाबा, बियो आधारजों लिंक, जाय बेंकआ आधारजों बेंकजों लिंक दं, बे बेंकआवसो हाबो। आङो सिगांनि भिडिअफोराव बेनि बागै नोंथांमोननो आपडेट होबाय दं। जेरै PM किसाननि फैसायाबो गोबां बेफोरबायदि आधारजों बेंकजों लिंक गैयिनि जाहोनावनो गोबां मानसिफोरनियाव राङा हाबा। गोबां मानसिफोरा आधारजों बेंकजों लिंक बानायो, नाथाय DBTखौ एक्टिभ दंना गैया बेखौ चेक बानाया। नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो, नोंथाङा सिगांनि भिडिअफोराव थांनानै नायजागोन बोरै नोंथाङा चेक बानायो। जुदि नोंथाङा दासिमबो आधारजों बेंकजों लिंक बानायाखै बा लिंक बानायनानै इनएक्टिभ दं, नोंथाङा बे इनएक्टिभ थानायखौ बोरै एक्टिभ बानायनो, बेफोरनि बागै आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअफोराव खोथाबोबाय दं। नैबे महिला उद्यमिता अभियान स्किमावबो नोंथाङा रां मोननो थाखाय बेंकजों नोंथांनि आधारजों लिंक थानाया गोनांथार, अब्लासो नोंथांमोना मोननो हागोन। रां सोनाय लोगो लोगोनो नोंथांमोना मोननो हागोन। आङो नोंथांमोननो आपडेट खोथाबाय दं, जाहाथे रां सोयैनि सिगांनो नोंथांमोना बेफोरबायदि फिसा फिसा खामानिखौ मावनानै नोंथाङा बेंक एकाउन्टआव रांखौ मोननो हायो। नङाब्ला गोबां आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव रांखौ हरब्लाबो राङा पेन्डिं जागोन। दानिया जोङो मोनसे बिग आपडेटखौ नायगोन। बे आपडेटआनो जाहैबाय आसामनि CMआ रां सोनायनि बागै मा बुंदों। जोङो बे आपडेटखौ गिबियावनो नायनानै लाग्रोदिनि। दानिया উদ্যমিতা আঁচনি মানুহে মোক কৈ আছে 10,000 টকাটো প্ৰমিছ কৰি আছে, দিয়া নাই। হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই মুখত কথা যদি কয় তাৰ পৰিৱৰ্তন নহয়। আমি 10,000 ৰাখিব খোজা নাই। 27 লাখ মহিলাক এই বছৰ 10,000, অহা বছৰ 25,000, তাৰ পিছত আমি 50,000লৈকে লৈ যাব খুজিছো, যাতে আমি সঁচা অৰ্থত লাখপতি বাইদেউ আমি নিৰ্মাণ কৰিব পাৰো। 1 এপ্ৰিলৰ পৰা বিহালীত, কেতিয়া দিবগে 1 এপ্ৰিলৰ পৰা বিহালীত আমি তাক আৰম্ভ কৰিম। আপোনাৰ তাত দেৰি কৰি দিব। नोंथाङा रोखा जाबाय रांखौ नोंथाङा माब्ला मोनगोन। आसामनि CMआ डाइरेक्ट एसेम्ब्लियाव बिथाङा बुंदों नोंथाङा एप्रिल मान्थआव बिहाली समष्टिनिफ्राय बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ हरनायनि बाथ्रा बुंदों। गिबियावनो आसामनि CMआ फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै 10,000 रां, बे 10,000 रांखौ फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै हरगोन आरो बेनि उनाव बिथाङा बुंनाय बायदिब्ला 50,000लागै नोंथाङा बे स्किमनिफ्राय रांखौ मोननायनि बाथ्रा बेयाव आसामनि CMआ रोखायै बुंदों। दानिया नोंथाङा रोखा जाबाय, नोंथाङा एप्रिल मान्थआव, आङो नोंथांनो सिगांनि भिडिअआवनो खोथाबोबाय दं, एप्रिल मान्थआव नोंथाङा महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ मोनगोन। दानिया नोंथाङा मोनसे गोनांथार खामानिखौ चेक खालामनानै नायनांगोन। जुदि नोंथाङा महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामदों, नोंथाङा नैबे गावबागावनि नोंथांनि सेल्फ हेल्पनि ग्रुपआव नोंथांनि नामा दंना गैया नोंथाङा चेक खालामनांगोन। नाम थाबाल' जानाय नङा,
नोंथांनि गासैबो बेंकनि डिटेल्स, नोंथांनि केटेगरि डिटेल्स बेफोरो गासैबो अके थाजोबनो नांगोन। नोंथाङा बेखौ चेक खालामनानै नायनांगोन। चेक खालामनो थाखाय नोंथाङा गुगोलाव नोंथाङा सार्च खालामनांगोन सेल्फ हेल्प ग्रुप। नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय आरो नैबे HSC केटेगरि वाइज नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै चेक खालामनो नांगोन। जाय बिथांमोना ग्रुपआव गोदानै मेम्बार एड खालामदों, सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सोलायदों, नोंथांमोना बेयाव चेक खालामनानै नायनो हागोन। गिबियाव नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। नैबे लिंकआव SHG केटेगरि वाइज लिंकआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबेयाव स्टेटखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। बेबायदि आङो बेखौ नोंथांमोननो खोथाबोबाय दं। जुदि नोंथाङा गोदान भिउआर नोंथाङा बेबायदि चेक खालामनानै नायनो हागोन। नैबेयाव गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा क्लिक खालामनांगोन। डिस्ट्रिक्टनि उनाव ब्लकखौ बेबायदि क्लिक खालामनांगोन। ब्लकनि उनाव नोंथाङा नैबेयाव ग्राम पन्सायत नुनो मोन्दों, जोंनिया VCDC बुङो। दानिया नोंथाङा बेबायदि सिलेक्ट खालामनांगोन आरो नैबेयाव नोंथांनि भिलेजनि नामाव क्लिक खालामनांगोन आरो नैबेयाव नोंथाङा नुनो मोन्दों नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम। बेयाव नोंथाङा बेबायदि क्लिक खालामनांगोन आरो नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि गासैबो डिटेल्सखौ नोंथाङा बेफोरबायदि नुनो मोनगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों नोंथांनि बेयाव नाम नुगोन, नोंथांनि फादार हासबेन्डनि नाम, डिजिगनेसन, नैबेयाव नोंथाङा नुनो मोन्दों ससियेल केटेगरि, नैबेयाव डिसेबिलिटि, रिलिजन, जेन्डार, नैबेयाव बेंक एकाउन्टआ बेफोरबायदि एभेलेबल। बेफोरबायदि डाटाया फुलफिल नोंथाङा बेयाव नायनानै लानो हागोन। बेफोरबायदि डाटाया क्लियार खिथिनांगोन। महिला उद्यमिता अभियान स्किमाव जुदि नोंथाङा एप्लाइ खालामदों, नोंथाङा बेबायदि अनलाइन डेटायाव नोंथांनि गासैबो डिटेल्सआ बा ग्रुपनि गासैबो डिटेल्सआ कारेक्ट दंना गैया नोंथाङा चेक खालामनानै नायथारनांगोन। बेयो जुदि बबेबा मोनसे डेटाया नोंथांनिया गोरोन्थि दं, नोंथाङा थाबैनो सेल्फ हेल्प ग्रुपनि VO बिथांमोनजों जगाजग खालामनानै नोंथाङा बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै लाबानो जाबाय रां सोयैनि सिगांनो। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। आसामनि CMआ बुंदों नोंथाङा एप्रिल मान्थआवनो बे महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ मोननो थांगासिनो दं। बेनि माबाफोर गोदान आपडेट फैयोब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै आपडेट लाबोबाय थागोन। नोंथाङा भिडिअ गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।